Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ कक्राझार आबकारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमानज्योति बराखौ आयेन बेरेखायै बिलाथि जौ फालांगियारिफोरनिफ्राय 25,000 रां लानायनि दायाव खायो आसामनि डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनि 14 थान्दै हानजाया थोंजोङै कक्राझार फैना कक्राझार आबकारि बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट हिमानज्योति बरानि न' जेडि लामायाव थानाय सेन्ट्रेल बेंकजों नांजाबना थानाय न'आव गोख्रों सिग्रोमनानै हिमानज्योति बराखौ हमनो हायो बे खौरांखौ जेपि सिंह बिथाङा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै मिथिहोयो नैथियाव दङ माजुलिनि निमाती गाथोनाव नाव जाब्रबथायाव सानै सुबुंखौ नागिरना मोनाखैमोन दिनै फुङावनो सानै सुबुंनि गेजेराव सासे सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हायो एनडीआरएफ आरो एसडीआरएफआ गोख्रों नागिरबोगासिनो थानायजों दिनै फुङाव बिश्वनाथ जिल्लानि बुरलुंबुथुर दैमानि फासा आइलेन्डनि बिश्वनाथ गाथोनाव बोखांनो हायो नखरनि सुबुङा गोथै सहनि सिनायथिखौ इन्द्रेश्वर बरा होनना सिनायथि होदों मख'नो गोनांदि इन्द्रेश्वर बराया सासे फोरोंगिरिमोन इन्द्रेश्वरनि गोथै देहाखौ बोखांनो हायोब्लाबो दासिम सासे सुबुङा गोमानानै दङ गोमानाय सुबुंखौ जरहाटनि थागिबि बिक्रमजित बर'आ होननानै फोसावदों थामथियाव दङ आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दैबानाजों न' बां लोमसावनायनि जाहोनाव रैखाथि बादायाव थाहैनो गोनां जानायखौ गोबां नुनो मोनगासिनो बिनि गेजेरावनो चिरां जिल्लानि खैला मैलायावबो गोबां दुखुथिया नखरा न' बां लोमसावनायनि जाहोनाव रैखाथि बादायाव थाहैनाङो न' बां नागारनानै रैखाथि बादायाव थाहैनांनाय खैला मैलानिफ्राय गंसे 102 नखरनो मैया इउटिउबार गेमस्रि दैमारि बिथाङा गावनि इउटिउबनि रांजों अनसुंथाइ होयो बिनि सिगां जेम्स मोसाहारि बिथाङाबो खैला मैलानि दुखुथिया सुबुंफोरनो अनसुंथाइ होयो बिथांमोननि बेबायदि दुखुनि समाव अनसुंथाइ होफैनायखौ दुखुथिया सुबुंफोरा गोजोननायजों लोगोसे बरायदों ब्रैथियाव दङ बाक्सा जिल्लानि गरेस्वराव थांनाय हराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जालाङो बाक्सा जिल्लानि गरेस्वर सिमलिबारि गामिनि आइजोफोरा गामिनि थानसालिखौ लुफुंनायनि थाखाय कमलपुर बियाबनि एमएलए दिगान्त कलिताखौ लोगो हमहैदोंमोन लोगो हमखांनानै न' फारसे फैबाय थानाय समाव मुक्तापुरनि साखाथियाव गंसे एम्बुलेन्स गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायनानै टेम्प'आव थानाय 100 सुबुंनि गेजेराव 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो बिनिनो 7 सुबुङा जखम जादों जिउ गोमानाय 7 सुबुंनि मुं बिलाइस्रि ब्रह्म बुगिबाला बर' तपेन बर' बिमला बर' आरो टेम्पो ड्राइभार उत्तम राजबंशी बिथांमोना जायगायावनो जिउ गोमायो जखम जानाय 7 सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो लोगोसे एम्बुलेन्सनि ड्राइभार बिथांमोनाबो गोब्राब जखम जादों होननानै खौरां मोननाय जादों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।